हेलौ लोगोफोर, दायो जों ओंखारबाय नै मावरि हाजोआव थांनो स्टार्टिं। हाय जुवेल। हेल'। दायो उनाव गारि गंनै फैगासिनो दं केन्जिं एन्जरनि। नै दायो आमलायगुरि फैजेनबाय, आमलायगुरि होननाय। नै बिथांमोना सानैबो स्कुटियाव गाखोदों। वाव, लामाया बरिया नै। आमलायगुरि बाय नुदो। दायो नायलांबाय थादो लोगोफोर, लामाया जोबोद मोजांमोन, साफा गोजा। दायो बेनिफ्राय डाइरेक्ट मावरिया हाजो खाथिसिम साफा गोजा लामाया। दायो देखायलांबाय थागोन जों लोगोफोर। पारमिसन मोनबाय लोगोफोर, नै हाबबाय सिजनि केम्पनि सिगांथिं। हाजोआ मोनफैजेनबायानो नै दैफोरा। वाव, दायो बाम्बु ब्रिज मोनफैबाय लोगोफोर, नै बाम्बु ब्रिज। वाव वाव। लामाया एसे अन्थाइ गिदिर गिदिर दं, बेखौनो बारल'बाय थिखोना। फाइनालि गाइस, दायो नै मोनफैबायानो। दसेल'सै मोननोसै, हाजोखौ नुहरजेनबायानो हनै। वाव, दायो मोनफैबाय जोङो। जाबाय दायो नै बाइकआ जों बेहाय स्टेन्ड खालामसिगोन। बेहाय स्टेन्ड खालामगासिनो, बेहाय स्टेन्ड खालामनानै दायो ओरैहाय दावबायलांसिगोन जोङो। हेल' गाइस, माबायदि मोनदों? दायो दाउ लाबाय। औ, माबायदि मोनदों गोसोखौ ओमफ्राय? बरिया। नै स्लुइस गेटआ बायबाय दैजों, दाख्लैनि दैबानाजोंहाय। दैया गोलैल'सै लोगोफोर। दायो जों बै हाजोआव थांनोसै, बै नुहुरनाय हाजोआव, नैबेहाय। नै बेहाय स्लुइस गेटनि सुबिदा थायोमोन, दायो दै राननायखाय थायासै, गैला। स्लुइस गेटनि सुबिदा थाग्रा न' बियो। हेल' गाइस, फाइनालि नै दा हाजोआव मोनफैबाय जों। बिराद मोजां नायनो, समायना।
Wow, Maori Hills लोगोफोर नायदो नै बेसे मोजां फाइनालि नै नायदो लोगोफोर मावरिया हाजोआ बेनो नै हेलो गाइस Maori Hills नै दायो जों बयलार हांसिगोन ready guys hello guys ready hello Tenzing dayo nih Maori baik bola itu wow sana heavy lu mungkin nih kalau aku Nơi menangबाय nih dari tes kombinasi wow Boria nih Boria wow baik mau di sana ini nah saja cuma nggak ada Boria sini guys terus kalau aja nih Ambil apa? Betul nak? Heavy. Ini pas sampai di jalan mana bang? Baik hancur sigon nih, jalan apa aja? Balik lah. Oh. दायो थाबायगासिनो नै लोगोफोर थांगासिनो जों गारियावनो बाय बाय मावरिया हिल